हाय गाइस गिबियावनो आंनि अननाय जासिबाय ओरैबायदि मोनसे दुखु बे मानसिया आंनियाव मानो गाज्रि फट' शेयार खालामदों हा केस होनांगौ नामा बे मानसिया आंनियाव गाज्रि फट' शेयार खालामदों हरदों आंनियाव WhatsAppआव नायथावा ओरैबायदि दुखु आं बे मानसिखौ केस होगोन आं नायथावा आंनाव ओरैबायदि गाज्रि फट' शेयार खालामदों आरो मा जागोन जोंनि बर' हारिया मा जागोन जोंनि बर' हारिया लासिंसिं जाबाय गैला जोंनि बर'फ्रा थैसिगोन सोरबा गाज्रि सोरनियावबा हरनाय बैनियावबो हरनाय मा जाखो जोंनि बर' हारिया लासिंसिं जाबाय बेफोरबायदिखौ आंनियाव WhatsAppआव हरनो मोना आं डाइरेक्ट पुलिस केस होगोन आं मानो लासिंसिं आंनियाव हरदों हा मानो लासिंसिं आंनियाव हरनो गोनां जादों नोंदों आंदों लोगोबाबो आंनियाव जानला मानला गाज्रि शेयार खालामदों आरो नोङो ओरैबायदि लासिंसिं जोंनि बर' हारिया थैसिगोन जोंनि बर' हारिया जोबसिगोन हाजार लाख ओइ गाज्रि फेसबुकआव आपल'ड होबाय था मोजां मोनदों बेनिखायसो आङो बिनि सायाव भिडिअ बानायनो गोनां जादों ओरैबायदि लासिंसिं बे मानसिया आंनियाव WhatsAppआव हरदों आरो गाज्रि ओरैबायदि दुखुनांथाव नायथावा बेफोरबायदिखौ आंनो हरनाङा आं दुखु मोनदों आं नायाबो आं नायनो हाया मानो लासिंसिं फट' हरो ओइ सेंग्रा नों बिदि गाज्रि भिडिअखौ नायो नामा बेबायदिखौ आंनियाव हरनाङा दै मोजां मेसेज गेले मोजां कमेन्ट गेले फाल्तु मेसेज गेलेनाङा आरो गाज्रि मेसेज गेलेनाङा मोजां WhatsApp नायनानै मोजां मेसेज गेले आरो सोरखौबा दम होनाङा जेनेबा नोङो बैदों मेसेज गेलेनोब्ला नोङो बैदों मेसेज गेलेनांगोन मोजां मेसेज गेले आरो बेफोरबायदि गाज्रि मेसेज गेलेनाङा ओरैबायदि जोंनि बर' हारिया लासिंसिं जादों जोंनि बर'फोरा दुखु मोनदों सोरबा दुखु मोनदों जोंनि बर' हारिया लासिंसिं जाबाय बेनिखायनो सोरबा दुखु मोनदों सोरबा रागा जोंदों दे आं दायो भिडिअखौ फोजोबसै जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो गोदान आपडेट लाबोबाय हागोन आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालामना हो बाय जै बर' हारिनि